दानिया आरो मार्केटिंखौ फरायबावगोन खालामो आरो आरो बिनि उनाव फरायनो लादों सिबोराय आरो सानजानिफ्राय आरो बिनि उनाव दङ जोंहा फरायगोन उदालगुरि आरो सानजा दानिया फरायगोन कक्लाबारि अनसाय आरो सानजानिफ्राय दा फरायनाय हाबाफारिया सारखौ जोङो फंनैसो बिबुंथि लानो खावलायदों लोगोसे बिनि उनाव बावहाय सिबिनाय हाबाफारि फुंबिलिनि गोथार समाव दिनैनि आर'ज हान्जाखौ दैदेनगिरि नोंथांमोन दिउरि नोंथांमोन आरो जोंनि बाथौ आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोन आंजों बाहागो लानो हानाय जोंनि हान्जानि बिबानगिरि लोगोफोर आरो आर'ज हान्जानि गासैबो सोद्रोमा नोंथांमोन आइजो आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दा गिबियावनो आङो बाहागो लानो हानाय साफ्रोमनोबो खुलुमग्रोनाय जाबाय आरो दिनैनि बे आर'जखौ बेवहाय खुंनायजों लोगोसे जोंखौबो बाहागो लानो खाबु होनायनि थाखायबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय बे समाव दान्दिसे समनि थाखाय जोंबो आर'जआव बाहागो लागोन जोङो हास्थायो आरो अराय सम जोङो मिजिंथियो जोंनि माहारिया गासैबो बिथिंनिफ्राय गुन गियान आरो मोजां मोनसे आदर्शनि गेजेरजों दावगालांनो हाथों जोंनि माहारिया नुनाय गोलाव समाव जोबोद दुखु खैफोदनि गेजेरजों फैनो गोनां जादों दा बेनिखायनो गोब्राब थासारिजों फैनानै हारिया दिनै मोनसे मोजां थासारियाव फैनायनि लामायाव जोङो दावखोगासिनो दङ दा बेनिखायनो नैबे समाव जोंनि गुबुन गुबुन थानसालिफ्राव आर'ज गाबनाय हाबाफारिखौ दाख्लैनिफ्राय फरायनो थांबाय थायो दा बेवहाय जोङो गोबां समाव बाहागो लानो हाया एबा बाहागो लानो खाबु मोना दा बे हिसाबै जेब्लायनो खाबु मोनो एबा जोङो सानो अब्लानो जोंबो बाहागो लाबोदों आरो बाहागो लानो नाजायो मानोना जोंनि हारियाव बेसेबांखि गेना गोरोन्थिफोर दङ गाज्रि साननायफोर दङ आरो जोंनि सानस्लाबैयाव मावनाय गोरोन्थिफोर दङ बेफोरखौ थिग खालामजोबनांगौब्ला जोङो अबंलावरिनि खाथियाव इसोरनि खाथियाव अराय सम खर' गंग्लायनांगोन दा बे हाबाफारिखौ नोंथांमोना हारिनि जानानै अरायबो मावबोबाय थादों हिसाबै आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आङो सासे फरायसा आफादाव बिबानगिरिमोन आरो सासे संग्रामिमोन हिसाबै हारि दानायनि हाबाफारिखौ जोबोद गोबावनिफ्रायनो सानबोदों आरो बेखौ मोगथाङाव मावफुंनो थाखाय थांनाय गोरोबथायाव जोङो मोनसे बाथौसालि होननाय मोनसे बेवहाय क्लज होनानै दोनदों आरो बे बाथौसालिनि गेजेरजोंनो जोंनि बुहुमाव थानाय जेसेबां जोंहा बाथौ आर'ज हान्जा बा बाथौनि खामानि मावग्रा गासैखौबो खौसे खालामनानै बेजोंनो बाथौ जि धोरोम जोंहा गोजामसिन बर' हारिनि धोरोम बेखौ जायखौ जोंनि सिनायथि आरो जोंनि हारिमुनि गुदि होननानै लायो दा बेखौ जोङो मोगथाङाव महर होनो थाखाय बे बाथौसालियावनो जेसेबां रिसार्च जानांगौ स्टाडि जानांगौ लेखाफोर लिरनांगौ आरो गुबुन गुबुन जोंनि खामानिफोरखौ हारिनि बाथौनि आसार खान्थिजों गोरोबफानानै मावनांगौ बे गासैखौबो बेवहायनो खालामनाय जागोन दा बेनि अनगायै जिखिनि जोंहा जिल्लानि थानसालि दङ दख'रानि थानसालि दङ आरो गामियारि थानसालिफोरखौ मोजाङै लुफुंजोबनांगोन आङो बेखौ मिजिंथिदों दा थांनाय समाव जोंनि दैदेनगिरिफ्रा बेफोर माखासे
आयदाफोरखौ हयथ' नायनो सम मोनाखै एबा सोरबा गोनांथिबो सानाखै जानो हानाय। नाथाय आं फोथायो मोनसे हारिया धोरोमनि सायाव गोख्रों मोनसे फोथायनाय थानांगौ। मानोना जि खोथाफोरखौ लेखाया फोरोंनो हाया, जि खोथाफोरखौ स्कुल कलेज इउनिभारसिटिया फोरोंनो हाया, बेखौ धोरोमासो फोरोंनो हायो। आरो जाय जाथिया धोरोम गैया एबा अधल, बे हारियानो थाबैनो कलाप्स जायो एबा धंस जायो। दा नंखायनो नैबे समाव जोंनि लाइमोनफोर, जोंनि जाखांबोनाय फरायसाफोर गासैखौबो बे धोरोमनि माखासे आदर्श आरो बानिफोरजों जोङो लांफानो हानांगोन, आं बेखौ फोथायो। आरो बुहुमाव गासैबो हारिफ्रानो ख्रिस्टानफोर, ब्रह्मफोर जायफोर दङ एबा गुबुन हारिफोर, इस्लामफोर, बयबो गावसोरनि जोलैफोरखौ, आथालफोरखौ बिथांमोना धोरोमनि खोथाजों दिक्षा होनो नाजायो। दा जोंहाबो बाथौ धोरोमनि जोंनि जि मोन्थोर, जोङो इसोरखौ सिबियो, लोगोसे गावखौ गोथार खालामना लाखिनाय, पाप मावै, गोरोन्थि मावै, बेफोरखौ जोङो फोरोंलांनो हायोबा आदर्श गोनां जाथि जागोन आं सानो। आं बे समाव गोलाव बुंनो सानाखिसै। नोंथांमोन बयनोबो गोसो गोरबोनि खेबसे खुलुमनाय बावबाय। आरो आफा बोराइ बाथौआ अराय सम जोंखौ बोर सारस्रिहरथों। हारिया अराय सम आलो गोजोनै थानो हाथों, अनलायनानै बयबो संसार जानो हाथों, बेखौनो मिजिंथिनानै आं